खुलुमबाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जाबाय थानाय आदामोन बाजैमोन आदैमोन मादैमोन आंनि मुङा मुसुफ प्रकाश नार्जारी नोंथांमोनहा नायदों दा बिएम सोदोब चेनेलखौ नायगिरि आरो नायनो मोजां मोनगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे हांख्राय हरनाय मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव खुंफुंनाय बड'लेण्ड सीएम काप बियो थाङै थुङै फाइनालाव सौफैबाय गाबोन 15 जुलाइनि मोनाबिलि समनि 5 रिंगायाव जानो गोनां दं फाइनाल बबे समिस्तिनिफ्राय देरहादों फाइनाल राउन्डआव फैदों बेखौ नोंथांमोना गाबोन मोनथिगोन फैनानै नायफैबानो जाबाय आरो सोरबा मोनथिखाबायबो जानांगौ दा बाथ्राया जाहैबाय नोंथांमोनहा बेयाव फैनानै रंजाफै आरो मदद होफै स्ट्रेंथ होफै जाय गेलेगिरि बिथांमोननि थाखाय गोहो मोनसे स्ट्रं मोनसे स्ट्रेंथ खालामना होफै बबेबा मोनसे समस्तिया देरहादोंब्ला बै समस्तिनिफ्रायथ' लैहोरै फैखागोन दा बाथ्राया जाहैबाय बे बड'लेण्ड सीएम काप बे गोबां पपुलारिटी मोनदों मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे इनिशिएटिभआ जादों आरो हादोरनि प्रधान मन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङाबो बे इनिशिएटिभखौ बाखनायालासिनो थानो हायाखै दाख्लै बावैहाय मन की बात प्रग्रामाव बिथाङा बे बाथ्राखौ बुङालासिनो थानो हायाखै स' बिथाङा बुंदों जे बिटिआर ओनसोलाव गोबां गोजोन आरो जौगानाय फैबाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै युवा एबा सेंग्राफोरखौ लानानै बिथाङा मोनसे भिजन लादों बिथांमोननो मोनसे खाबु होदों सासे गिदिर गेलेगिरि जानो हानाय बायदि बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव 67,860 प्लेयार्स जों नुनो मोन्दों बिथांनि मददजों मानगोनां प्रमद बर' सारा बे इनिशिएटिभखौ लायामोनबा जों एसेबांखिनि जों इनफरमेशनबो मोननाय नङामोन दा दिनै 420 बिसिडिसिनि गेजेराव जा 3,760 जोङो टीम मोननो हादों टीम नुनो मोन्दों आरो जोङो एसेबां गिदिर जोंनियाव प्लेयार्सफोर दं आरो टीम दङ अब्ला सानना नायदो गेलेनानै फैनानै दिनै जोंहा गाबोन 15 जुलाइ 5 रिंगायाव जोङो फाइनालखौ नुनो मोनगोन सोर जामारगोन 1.5 लाख मा होनदों देरहागिरिया सोर जामारगोन सेकेन्ड देरहागिरिया फार्स्ट देरहागिरिया जागोन 1.5 लाख रां मोनगोन फार्स्ट देरहानाया सेकेन्ड रानार्स आपआ जाहैगोन जोंहा 1 लाख रां मोनगोन बाट जाय देरहागोन 1.5 लाखबो मोनगोन नाथाय बिथांमोना दुरान काप बेवहाय गेलेनोबो मोनगोन खाबु मोनगोन स' दायो फै बयबो लैहोरै जुदि भारत हादरनि प्राइम मिनिस्टारानो जुदि मा होनदों बाथ्रा बुङालासिनो थानो हायि जुदि जादोंब्ला जोंथ' खाथि खालानिसो फै जों बयबो लैहोरै फैनानै जोङो बेवहाय मा होनदों सापर्ट खालामफै आरो रंजाफै होसिख्रावफै नोंनिनो फिसाला नों जुदि सापर्ट होआबा सोरथो होगोन दिनै जों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानो गाबोननि दिनाव मा होनदों जोंनि बड'लेण्डनि आंगो मानाव गेदेर जोंहा मा होनदों प्रमद बर' सार बिथांजों नोंथांमोना बे खाबुखौ नायनो थाखाय मोनगोन आरो लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि जा चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांखौबो जोङो फैगोन होननानै मोनथिदों आरो बिथाङा गाहाय आलासि महरै बेयाव फैगोन आरो बिथांमोनजों नोंथांमोना जयैनो नायफानो मोनगोन जों बयबो लोगो मोनलायगोन बयबो होसिख्रावगोन नोंथांमोना गिनो नाङा गाबोननि दिनाव ना नोंथांमोनखौ अखाया होबथानो हागोन ना नोंथांमोनखौ सान्दुङा होबथानो हागोन सान्दुं आरो अखाखौ नोंथांमोना टेनसन लानो नाङा मानगोनां प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव सान्दुं आरो अखाया बेयाव नोंथांमोननि थाखाय प्रटेक्सन जाना दङ मानो होनबा उखुम होनानै होबाय थांनाय समाव नोंथांमोनहा अखा बांखायाव नायनो गोनां जादोंब्ला देग्लाय समाव नोंथांमोना अखा बांखायाव नायब्लाबो नोंथांमोना सिजानो गोनां जानाय नङा स' बिनिखायनो नोंथांमोनखौ गुरै खावलायहरो फै अखा आरो सान्दुंखौ टेनसन दाला फैनानै जिरायफै नायफै आरो बिनि गेजेराव रंजाफै आरो होसिख्रावफै नोंनिनो फिसाया गेलेगोन नोंनिनो समस्तिनिफ्राय गेलेगोन आरो नोंनि समस्तिनिफ्राय गेलेयाबाबो नोंनिनो बड'लेण्डनि मानसिया गेलेगोन स' फै रंजाफै गाबोन दिनाव नोंथांमोनखौ नुगोन क'क्राझारनि साइ स्टेडियामावहाय जानो गोनां मोनसे गिदिर सीएम काप बड'लेण्डनि सीएम काप फाइनालखौ थेंक इउ सो माच खुलुमबाय